मुंदांखा फावखुंग्रि गेमस्रि दैमारिखौ आं जौस्रांसिम फैनानै फंनैसो नोंथांमोनजों रायलायनो थाखाय आं गुरै खावलायबाय। बयबो आखाइ खबनानै होनांगौ गेमस्रि दैमारिनो थाखाय। माबोरै दङ नोंथांमोना? मोजां ना? मोजाङै दंना गैया? बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय आरो अननायखौ बावहरग्रोनाय थाबाय। दिनैनि जा हारिमु बिलिफां बेखौ मेहेर गोनां खालामनो थाखाय गोबां फावखुंगुर फावखुंग्रि बा रोजाबगिरि नोंथांमोननि सिगाङावहाय दहायनो सिनायथि होनानै गालांबाय। नोंथांमोना बयबो जयै थानानै दिनैनि जा हारिमु बिलिफां मोनाबिलि एसेबां समायना नुथाय बयबो लोब लोब फैनानै नायफैदों बा जोंनि दिनैनि हारिमु बिलिफांखौहाय जाफुंहोनायाव मदद होनायनि थाखाय बयनिसिमबो साबायखर। आरो लोगोसे नोंथांमोना दा मोसानाय नायनो लुबैयो ना मेथाइ खननाय? बिथिंल' बुंगासिनो बिथिंलाय? नोंथांमोननि गोसो दुंहाव जानानै मोसानाय बा रंजानायजोंसो जोंनि मेथाइ खनगिरियानो जा मोसाखावरियानो जा बयबो गोसो दुंखाङो। थ' बेखायनो नोंथांमोना बयबो गोसो गुदुं खालामफानांगौ आरो जाय बिथांमोना बेयावहाय मेथाइ खनगोन बा मोसागोन बिथांमोनजों नोंथांमोना बयबो हेफाजाब होफानांगौ। होफागोन ना? आरो लोगोसे बयखौबो गोदान बोसोर आरो फैबाय थानाय नै गाबोन समफोरनो जोंहा मा फैगासिनो? जोंनि आंगोनि मागो फोरबो फैगासिनो। थ' बेनि थाखायनो आगु मागो फोरबोनि बयनिसिमबो गाहाम हामलायनाय बावहरनाय थाबाय। दायो जोंहा मेथाइ खनफैगोन मोजां खनगिरि बिथांमोन दंफैखायो। थ' नोंथांमोना बयबो हेफाजाब होबानो जाबाय। आरो बयखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावहरनाय थाबाय। गोजोन्थों। रोजा रोजा साबायखर थाबाय। खेबसे गोबारै आखाइ खबनानै होबावनांगौ गेमस्रि दैमारिनि थाखाय। रोजा रोजा साबायखर। भिडिअखौ नायनायनि थाखाय साबायखर। गोजोन्थों।